गोजोन्थों आंनि बड'लेण्डनांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा कौटि कौटि साबायखर बावहरनानै बरायनानै लाग्रोबाय थाबाय। नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सानथौहाय हामबाय होनदों। मानोना नोंथांमोनहा आंनि गासै भिडिअफोरखौहाय नायबोनानै अनसायबोनायनि थाखाय आरो 99% मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आङो दिनै अनलि फर नट बिपिएफ सरकार आरो इउपिपिएल सरकारनि थाखाय नङा, गासैखौबो लानानै आङो दिनै गेजेरनि मानसि, सोरबाया एमएलए एमपि पदआव थानाय मानसिफ्रा, बिबानाव थानाय मानसिफ्रा बिपिएफ हानजानियानो जा इउपिपिएल हानजानि जाया, गासैबो भुल गोरोन्थिफोरखौ आसि खिन्थायै बुंनाय जागोन। रायजो राजाफोर, सोरबाया बिपिएफनि बाथ्रा बुङोबा बिपिएफनि माखासे सापर्टार मानसिफ्रा सासे सानै गाज्रि कमेन्ट हरो, आरो सोरबाया इउपिपिएल आरो बेबायदिनो इउपिपिएलआनो स्टुडेन्ट बर' फरायसा आफादानो इउपिपिएल बायदि जानानै दङ नालाय, बेबायदिनो माखासे इउपिपिएलनि सापर्टार मानसिफ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफ्रा दिनै गावसोरखौ बुङोब्ला सोरबा बेबायदिनो गाज्रि कमेन्ट खालामो। आं बेफोरखौ जेबो माइन्ड खालामा, आङो बेफोरखौ जेबो दुखु मोना, सासे सानैया नाङै थागोन। नाथाय आङो दिनै गेजेरनि जानानै जों दिनै माखासे गोबां इउटिउबारफोरा बे बाथ्राखौ सोराङाव लाबोनो सानदों। जोङो सानसे बेबायदिनो गासै इडुकेटेड मानसिफ्रा बेबायदि माखासेखौ बोदला होनानै लाबोनायाव माखासे खामानिया मावजागोन जोंहा साननानै दङ। रायजो राजाफोर, बिनि थाखायनो जोङो दिनैहाय बे माखासे टपिक लायै भुल गोरोन्थिफोरखौ नायै आसि थुयै जोङो बुंनो गोनां जायो। जोंहाबो रेसपन्सिबिलिटि दङ, सानो जोङो जे दायथ' दङ। जोंनि माखासे भिडिअ लाबोनायजोंनो, माखासे मटिभेसन होनायजोंनो माखासे जौगाथाय मोनगोन। दिनै जोङो चान्स मोनोब्लानो जोंबो बेबायदिनो फिसा सेमिनार खुंनानै सोलोंथाइनि जोङो फ्रि अफ कस्ट हिसाबै जोङो माखासे सम जोङो माखासे उइथ मिशनारि थ्रु हिसाबै जोङो माखासे सोलोंथाइ बिफान हिसाबै जोङो माखासे सेमिनार खुङै जोंबो जोंनि बर' हारिखौ जौगानायनि थाखाय जों माखासे सेमिनार खुंगासिनो दङ। जोंबो फिसा जों बेबायदिनो माखासे बायदि ससियेल मिडियायाव जोङो लाबोथ'वाखै। जोङो माखासे जोंनि बर' हारिखौ गोग्गो सोलोंथाइ लाबोनो थाखाय जोङो माखासे सेमिनारनि मिशनारिनि थ्रुयै जों मावगासिनो दङ। रायजो राजाफोर, आङो दिनैहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' आरो जोंनि इउपिपिएल दानि सोलिबाय थानाय बिबान गोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ, बे सानैनि बाथ्राखौनो लानानै आङो दिनै ससे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैबाय। दिनै बिथांमोना बै समावहाय सरकाराव थायै समावहाय बिपिएफ सरकारखौ बेबायदि सोंखारिदोंमोन, गासै सोलोंथाइ बिफानाव डेभेलपमेन्ट बिफानावहाय मावनो हायाखै, जाख्ल'बोदों होननानै बिथांमोनहा बुंदों। नाथाय आङो दिनै जाख्ल'बोनायनि जेबो टपिकखौ लाबोनो नागिराखै। आङो दिनैहाय जोंनि बर' फरायसा आफादनि दा सोलोंथाइनि बिफाना सिगां बिपिएफ सरकार दैदेननाय सरकारावहाय माबायदि जाखो, आरो दा दिपेन बर' आरो प्रमद बर' बिटिआरनि चिफ, बे सानैनि दैदेननायाव मा जाखो, बेनि फंनैसो बाथ्राखौसो लानानै नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों। रायजो राजाफोर, आं सानो नोंथांमोनहा जोबजासिम भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहरगोन होननानै। आदा सदा नायनानै नोंथांमोनहा कमेन्ट दा खालामहर। आङो नै प्रमद बर'नि एसे भिडिअ क्लिप होगोन, बिनिफ्राय आङो दिनै जागायगोन। दिनैहाय जोङो नुनो मोनदों गासै जोंनि रनुज इडुकेसन मिनिस्टार बिथाङा माखासे डाइरेक्टरफोरखौहाय मिनिस्टार जानानै अर्डार होदों। जोंनि गासै अल आसामावनो मेट्रिक पास जानाय गासै पार्सेन्टेजआ बबेबा स्कुलावहाय निल जानानै दङ, आरो आंनि खाथि खाला जायगायावथ' 50%ल' मेट्रिकआव पास जानाय पार्सेन्टेज बा जौखोन्दोखौ आङो नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोंहा सेन्टिमेन्ट नाङो। रायजो राजाफोर, आंनि बे भिडिअखौ नायनानैबो माखासे मानसिफ्रा इनकारेजमेन्ट मोनगोन आरो थुलुंगानाय मोनगोन, आङो साननानै बे भिडिअखौ लानाय जादों। नोंथांमोनहा दिनैहाय नैबे प्रमद बर'नि एसे स्पिचखौ खोनासंग्रोदो।
কিন্তু লাখ লাখ পাব্লিকৰ যেটো ইস্যুজ সেই ইস্যুবিলাক বহুতে নেগলেক্ট কৰি আহিছে এই কাৰণে আমি কৈছো যে ইটো আৰু নহব আমি এতিয়া ডিসেম্বৰৰ পৰা ইটো সিস্টেমটো ঠিক কৰিব বিচাৰিছো কিন্তু জানুৱাৰীৰ 1 তাৰিখৰ পৰা যেটো সিস্টেম চলিব এই সিস্টেমত কোনো এজনকে এক্সকিউজ কৰা দিয়া নহব কাৰবা বেমাৰ হৈছে কিবা হৈছে ছুটি লক সিস্টেমত যাও কিন্তু এনেই ইচ্ছামতে অফিস এৰি যাব ইচ্ছামতে অফিসত খুমাব হিটো কোনো ৰেল ষ্টেচন নহয় যে আপুনি ইচ্ছামতে আহিব যাব হিটো গভৰ্নমেন্ট অফিস হয় ইটো এটা সিস্টেমত চলিব লাগিব आंगो लोगो रायजो राजाफोर नोंथांमोनहा दिनैहाय खोनाबाय जानो हागौ खोनाबाय दिनै बिथाङा दिनै गोबां बै समावहाय सोबख'नाय बेबायदिनो केलेंकारि अफिसाव गोसो बायदि माखासे टाइमलि थाङैनि थाखाय माखासे खामानिफ्रा पेन्डिं जानानै थादों होननानै प्रमद बर' बिथांमोना बुंबोबाय आरो गावनि सरकार दा गाजेननाय लोगो लोगो बिटिसि आवहाय थांनानै बुंनाय बे बाथ्रा रायजो राजाफोर दिनैहाय बिबान फुल मोनखांनायनि उनावहाय प्रमद बर'आ मा मावनो हाखो दिनैथ' जोङो पेपाराव कागजाव आरो गासै निउसफोराव जोङो मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै पार्टिसिपेट खालामनाय मिटिं खालामनाय बबेबा जायगायाव नायनाय नुदों नाथाय दिनै बिसिबां प्रग्रेस जाखो बिसिबां खामानि मावजाखो बेसो बाथ्राया दिनै थांनानै नायबाल'नो जाया रायजो राजाफोर आंनि साननाय बायदिब्ला दिनै खामानिखौ मावनो गोनां जानांगोन ना बिथांमोना दिनै लिस्ट लाग्रोनानै खेबसेनो मावनो थाखाय आखायाव लादों जुदि लिस्ट लाग्रोनानै मावोब्ला बियो मोजां नाथाय दिनै जोङो थांखानाय जुदि लस जानाय जोङो माखासे खामानिफोरखौहाय माखासे माबाफोरखौ जोङो मोना दिनै बिथांमोनहा दैलि एकेबारे कागज माबाफोरावहाय निउसफोरावहाय नायनो बालायनाय बेबायदिनो एकेबारे बिथांमोनहा दिनैहाय प्रग्राम खुंगासिनो दङ मेट्रिकआव पास जानाय फार्स्ट डिभिजन पास जानाय टप 10 आव पास जानाय बेबायदि मानसिफोरनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै इएम जिएम एमसिएलए एमएलए बिथांमोनहा दिनै प्रग्राम खुङैहाय इनकारेजमेन्ट होगासिनो दङ नाथाय बिथांमोना गावसिनि फिल खालामनो थाखाय गावसिनि सेहेराखौ दिन्थिनो थाखाय गावसोर भाषण होनो थाखायल' बिसोर बायदि प्रग्रामखौ खुंदों नामा बेखौ नुहुरो रायजो राजाफोर मानो होनोब्ला दिनै नैबे बोसोरनैनि गेजेरावहाय जोंनि जेखि एनि डिपार्टमेन्ट एसामिस मिडियाम होन एनि मिडियाम एसामिस मिडियामानो होन गासै मा होनो बर' मिडियामानो होन गासै जोंनि BTR आव थानाय जोंनि आसामाव थानाय माखासे मास्टारफोरनि गाफ्लाथियानि जुनैहाय दिनै जोंनि फरायसाफोरा दिनैहाय माब्रैहाय मेट्रिक पास जानाया दिनैहाय 40% 50% जानायखौ जोङो नुनो मोनो बबेबा फरायसालियावहाय 0 आरो दिनैहाय बिथांमोना देखायबाय थादों जे बबेबा 100 जन फरायसानि गेजेरावहाय साबा मानसिया पास जानानै टप 10 जानायखौ बिसोरो दिनै बेबायदिनो बिहु गामसा बेबायदिनो बिबारनि माला बेबायदिनो आर'नाइ सोलायलायनानै बरायदों बिथांमोना सोबायदि एनकारेजमेन्ट होबाय नांगौ बेफोरखौबो थुलुंगा होनायनि थाखाय माखासे फेल जानाय माखासे मानसिफ्रा थुलुंगानाय मोननानै फैदों नाथाय गावसिनि खामानि जेबायदि मावनांगौ दिनै फिथाइ मोनखांनायनि उनावहाय बिथांमोनहा बे फिथाइखौ राननानै जानो गावसिनि पिक्चारावहाय दिन्थिनो थाखाय बेबायदि खामानिखौ मावनायखौसो जों नुहुरो रायजो राजाफोर नाथाय जुदि दिनै सिरियास लानानै दिपेन बर' आरो प्रमद बर'आ बे खामानिखौ मावबोदोंब्ला दिनै जोंनि बर' मिडियामावहाय माखासे मानसिया दिनै 40% 50% बबेबा स्कुलाव मानो 0% मेट्रिक पास जानो गोनां जाखो रायजो राजाफोर जुदि आंनि बुंनाया दिनैहाय जुदि बहाय मा होनो जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट हरनानै बुं नोंथाङा बांद्राय बुंद्रायबाय होननानै दिनैहाय रायजो राजाफोर सानसे भेरिफिकेसन खालामनायावनो नायबिजिरनायावनो कामरुपआवहाय मा मोनखो सासे फोरोंगिरिया LIC एजेन्ट मावदों आरो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय 9 जन फोरोंगिरिया LIC एजेन्ट मावदों होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजो राजाफोर नाथाय बियो सरकारनि गोरोन्थि जाखो ना बियो फोरोंगिरिनि गोरोन्थि जाखो रायजो राजाफोर जुदि नों सोरबा फोरोंगिरिया गावसिनि दाथ' गोबां टिचारानो जों गोदोनिफ्राय फरायबोनाय 25 बोसोरसो जानाय जे फरायसालि इमि स्कुलानो दिनैहाय माखासे फोरोंगिरिफ्रा 10,800ल' रां मोनो बिसोरो गथ' गथायफोरखौ मोजां फोरोंनो हागोन 10,800 जों बे सरकारनि गोरोन्थि रायजो राजाफोर दिनै प्रमद बर' सरकार जाखांनायनि उनावहाय एसेब्लाबो मोनदों नाथाय बे दिनै हाजिराया बेसेबां रायजो राजाफोर आङो दिनै माखासे लेबार लानानै साब कन्ट्रेक्ट फिसा खामानि मावो होननानै आङो मिथियो आङो दिनैहाय बबेबा लेबारफोरनो 700-800 थाखा होयो 700 थाखा बा 7 दिनि सिनि सानजाब
बेसेबां जायो 21,000 जायो सासे लेबारनानो दिनै 400 बाबो 12,000 जायो दिनैहाय 10,800 माखासे जोंनि फोरोंगिरियानो बेबायदि माबा मोननानै बेथन मोननानै बिसोर न'खरनि संख्रि बानलु बायनो ना मा बायनो दिनै 200 थाखानिबो बारा जाबाय थाव गोथांफ्रा मोजां थाव गोथांखौ बायनानै जानांगौबा रायजो राजाफोर दिनैहाय ना मोजां बेदर बायनानै मोनजायो 300 थाखाजों ना गथ' गथाय मोजां फोरोंनो हायो बे सिचुएसनाव दङ माखासे फोरोंगिरिफ्राबो बियो सरकारनि गोरोन्थि रायजो राजाफोर बेखौनो दिनैहाय दिन्थिनानै दिपेन बर'मोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै दिनैहाय दिपेन बर'मोननि बिबान दङ दिनै मानि थाखाय जोंनि बर'आवहाय दिनै 50% 40% बबेबा स्कुलाव निल जानो गोनां जाखो रायजो राजाफोर दिनैहाय जोंनि गेजेरावहाय बेफोर मानो गोनां जाखो बेखौ जोङो दिपेन बर'नाव सोंनाया गोरोन्थि जादों नामा दिनै प्रमद बर'आ बर' फरायसा आफादनिफ्राय जाबोनाय बेफोरखौहाय दिनै सासे फोरोंगिरिनो 10,800 बेथन होनाया जुक्त जादों नामा जायाखै आरो सोरबाया गोबां बेबायदिनो एलपि स्कुलनि मानसिफोर दङ सानसे समावहाय सोर मावदों सोर मावाखै नोंथांमोनहा दा सरकार जानाय हिसाबैहाय डिक्लेरेसन होबाय बेबायदि एलआईसी एजेन्ट गुबुन खामानिफोरजों लोब्बा थानाय फालांगियाव लोब्बा थानाय दखान खालामनाय एनि डिपार्टमेन्ट गुबुन खामानिखौ मावदेरनाय फोरोंगिरिफोरखौहाय नोंथांमोनहा दिनै फोजोबस्रांनो मोजां गोग्गो सोलोंथाइ लाबोनो थाखाय नोंथांमोनहा आखायाव लाबाय गुड नाथाय दिनै नोंथांमोनहा मावफुंनो हायो ना हाया नायगोन प्रमद बर' दिपेन बर' नङाब्ला दैलिक नोंथांमोनखौहाय पिक्साराव लाबोयै नोंसिनि गाद्दिखौहाय मा खालामगोन दिनै नोंथांमोननि गाद्दिखौ जोङो सिख'नो थाखाय साना जोङो गेजेरनि मिडियालनि मानसि हिसाबै जों नोंथांमोनखौहाय बिपिएफब्लाबो बुंगासिनो दङ आंनि गासैबो 7-8टा गासै भिडिअ जाबाय बिपिएफखौबो आङो बुंगासिनो दङ इउपिपिएलखौबो बुंगासिनो दङ बर' फरायसा आफादनि गासै मानसिफोरखौ बिबानाव थानाय मानसिफोरखौनो जोङो बुंगासिनो दङ रायजो राजाफोर दिनैहाय माखासे समावहाय माखासे अस्त्र दैनानै जोंनि बर' हारिनि थाखाय नांबोदों बिपिएफ नि दैदेनगिरि जे हाग्रामा महिलारिया नाथाय दिनैहाय प्रमद बर' नोङो सोलोंथाइ बिफाननिफ्राय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय दिपेन बर' नोङो दिनै बिबान मोननाय जुदि नोंथांमोना आङो दिनै थानमेलाव होदों नोंथांमोनहा रोङाबा दिल्लीनि सरकार जे अरबिन्द केजरीवाल सीएम आरो मनीष सिसोदा बिसोरमोनजों थांनानै नोंसोरो क्लास लायनो नोंथांमोनहा प्रयोजन मानोना नोंथांमोनहा दिनै सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा बेबादिसो जागासिनो दङ नंगौना नङा रायजो राजाफोर दिनै बिथांमोनहा बाथ्रायाव गिदिर बुङो प्रेक्टिकेल जेबो प्रग्रेसखौनो बिथांमोनहा मावनो हायाखै जोङो बेखौ नुहुरो दिनै जे नोंथांमोनहा जे मावनांगौ थांबाय दे कर'ना भाइरासनि गेजेरजों माखासे जानानै थांबाय नाथाय दिनैहाय नोंसोरखौ दिनै नायगिदिंगासिनो दङ नोंसोरखौ निउसाव पेपाराव कागजाव गासैबो नोंसोरखौ नुगासिनो दङ नाथाय दिनै बेफोर मानो मावजाखो दिनैहाय एसे लाजिनांगौ बाथ्राया बेनो सिगां हाग्रामा दैदेननाय बिपिएफ सरकारावहाय मेट्रिक पास जानाय पारसेन्टेजआ जौखोन्दोआ मोजाङैनो दङमोन नाथाय दिनै नोंथांमोननि फैनाय लोगो लोगोनो दिनैहाय हाई सेकेन्डारिखौथ' नोंसोरो रिजाल्टखौनो नायखायाखै पास खालामनानै हरखाबाय गासिखौबो एलाउ खालामनानै हरखाबाय नाथाय दिनैहाय नोंथांमोनाव रेसपन्सिबिलिटि दङ बे रेसपन्सिबिलिटिखौ बिबानखौ मोनबायब्ला प्रमद बर' आरो दिपेन बर' नोंथांमोनहा बेखौ नायनो गोनां आरो जुदि नोंथांमोनहा रोङाब्ला नोंथांमोनहा दिनैहाय दिल्लीनि अरबिन्द केजरीवाल आम आदमिनि पार्टिजों नोंथांमोनहा दिनै क्लास लायग्रो दिनै गोबां बिथांमोननि गेजेरावहाय बेबायदिनो इन्जिनियार पास जानाय प्रफेसार डक्टर मानसिफ्रा दंजोबो एकेबारे एक्सपिरियेन्स गोनांजोब नाथाय नोंथांमोनखौहाय लिटिल लार्निं इज मस्ट डेन्जारास थिं बेखौसो नुगासिनो दङ नोंथांमोना दिनै सैमा सोंनाया अरनो रोङै सैमाफोर बायदि नोंसो जानानै दङ जेबो खामानियाव उदायै थारमानि आरो मोनसेया जाहैबाय नोंथांमोनहा अखा खोरोमनाया हानो रोङा गोग्रोम गामग्राम अखा हायो नोंथांमोनहा आवाज खुगाजों बुङो नाथाय नोंथांमोनहा दिनै प्रेक्टिकेलि नोंथांमोनहा गैया बिनि थाखायनो दिनै नोंथांमोनखौ बे पिक्साराव लाबोनो गोनां जादों दिनैहाय मानो नोंथांमोन दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआव 9 जन मानो एलआईसी एजेन्ट मोननो थाखो
मानो थांखो दिनै बेल' नङा जोंनि एरियायावबो गोबां जायगायावहाय दङ कालेक्सन खालामगासिनो दङ नैबे कनकेश्वर हाज'वारि मोनहाबो कालेक्सन खालामगासिनो दङ नोंथांमोनखौ जावख्रेबगोन जोङो हगारा रावबो बिपिएफब्लाबो सोरबा इउपिपिएलबाबो जोङो हगारा रायजो राजाफोर जोङो बोदला देखायगोन बिसिनिखौहाय मावदोंना मावाखै बिथांमोना खुगाजोंल' बुंदोंना प्रेक्टिकेलि मावदों दिनैथ' माखासे बिथांमोना बै समावहाय हाग्रामा सरकारखौहाय जब कार्ड दोनखुमानानै माखासे एलिगेसनखौ मावदों होननानै गोबां जायगायाव खबर लागासिनो दङ आंनि लोगोफ्रानो गोबां मानसिफ्रा दिनै चेयारमेननि मेम्बार बिसिडिसिनि चेयारमेन ओमफ्राय बेबायदिनो टिएलसिसिनि चेयारमेन मेम्बार बेबायदि जानानै दङ दिनै बिथांमोनावहाय खबर मोनगासिनो दङ बिथांमोना माखासे जब कार्डनि खामानिखौनो मावनो हायाखै माखासे माखासे मानसिफोरखौनो बुजायनानै दिनैहाय जब कार्डनि खामानिखौ मावनो हायाखै बेबायदि जानानै दङ बेनिखायनो दिनै बिथांमोनहा दिनै सिरियास लानानै खामानिखौ मावाब्ला आरो जोङो खौसेथियै जोङो खामानिफोरखौ मावलायाब्ला राजनितिकनि बाथ्राखौ दोनथ'नानै जोङो खामानिखौ मावाब्ला जोंनि बर' बिजों आरो बर' हारिया अलखदाव दङ रायजो राजाफोर आङो दहाय फुंनि भिडिअ'हाय बुंबाय जोंनि बर'आ माबायदि अलखदाव दङ मोनफ्रोमबो जोङो बिथिङाव अलखद दिनै गुबुन हारिया चिफ मिनिस्टार दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माया जानानै दङ जोंनि बर' बिजोंखौ फोसाबफैया बियो दिनै रेसपन्सिबिलिटि उतर दायित्व दङ हिसाबैहाय प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा दिनैहाय फुल दायित्व दं हिसाबै बेखौ दिनै मावनांगौ दिनै चिफ मिनिस्टारा दिनै मावफैया रुनुस पिगुआ दिनै मावफैया गासै अभाब उजिगत आंखालफोरखौ दिनैहाय खहाफोरखौहाय दिन्थिनानै गासै नांनानै गासै बुंनानै लाबोनांगौआ नोंसिनावहाय दायित्व दङ बिनि थाखायनो नोंथांमोननि नामखौ डाइरेक्ट लानानै बुंनाय जायो नोंथांमोना दुखु मोननानै लाब गैया नोंथांमोना दिनै मावनो थाखाय गावनो खुगाजोंहाय बुंबोनाय सेक्रिफाइस खालामबोनाय नोंथांमोना कमिटमेन्ट खालामबोनाय मानसि बिनिखायनो जोङो नोंथांमोनखौ जों कनसिडारेसन खालामनाय नङा दैलिक नोंथांमोनहा जेबायदि भुल मोनो बेबायदि बाथ्राखौ लाबोनाय जागोन रायजो राजाफोरनि सिगाङावहाय रायजो राजाफोर कमेन्ट खालामो जोङो बेबायदि भिडिअखौ लाबोनांगौना लाबोनाङा दिनै नायदो फिसा जोंनि बर' हारिनि थाखाय दहाय फुङावबो आङो लाबोदों डिआइडि लिटिल मास्टार जे बादायलायनायाव नबजित नार्जारि बे जे बादायलायनाय भट होनायावहाय दिनै मा होनो जोंनि प्रतिदिन पेपारा दिनैहाय गुबुन नाम्बार होनानै उलुट पुलुट मानसिफोरखौ उल्थां फाल्थां खालामनानै होबाय आरो जोंनि बर' मानसिफोरखौनो सिलाय गुलिजों दिनैहाय गावख्रेबनाय लुथिनाय बेबायदि खालामगासिनो दङ नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय साननैसो सिगां माखासे मानसिफ्रा बर'फ्रा दिनैहाय बबेबा समाव थाखा लुथिनाय गावग्लुंनाय बेबायदि खालामनायावहाय नोंसोरो सानसे साननैनि गेजेरावनो गासैखौबो सारेन्डार खालामजोबदों गासैखौबो हमनानै लाबोजोबदों दिनैसिमबो मानो हमनानै लाबोजोबनो हायाखै प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा बिस्वजित दैमारि नोंसोरो बुङो आरो दिनैहाय इउजि ब्रह्म केबिनेट मन्त्रि नोंथांमोनहा दिनै बुङो दिनै खुगाजों बुंनायनिफ्राय प्रेक्टिकेलि मावनाया गोनांसिन होननानै नोंथांमोनहा बुङो नाथाय नोंसोरो दिनैहाय प्रेक्टिकेलि मावनो हायाखै मानोना नोंसोरो बबेबा बाथ्राखौ बुङोब्ला सरकाराव जरदार होयोब्ला खोथा होयोब्ला जोंनि गाद्दिया गोमागोन नामा बेबायदि गिनानै दङ रायजो राजाफोर नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट खालामहर दिनै गासैबो गाद्दियाव थानाय सोरखौबा माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला प्रेसार होयोब्ला जोंनि गाद्दिया गोमागोन नामा बेखौ साननानै दङ माखासे इउपिपिएलनि मानसिफ्रा रायजो राजाफोर आरो दिनैहाय माखासे राजनितिकनि बाथ्रायाव बुङो दिपेन बर'आ दिनैहाय बिथांखौबो राजनितिकआव फैनो थाखाय गांख्लाबनाय बेबायदि नुगासिनो दं रायजो राजाफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट खालामहर रायजो राजाफोर आंनि नोजोराव आंनि नुनायाव आंनि स्टाडियावहाय बेबायदि नुदों दिपेन बर'आबो दिनै राजनितिकनि बाथ्राल' बुङो आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांमोना गिदिर बाथ्रा बुङो दिनै प्रेक्टिकेलि गासै मावजायाखै बिथांमोनहा दिनै नायदिंगासिनो दङ दिनै बिथांमोनहा जमा जुदि कालेक्सन खालामनानै खेबसे मावनो सानदोंब्ला बियो बेखार बिथांमोनहा दिनै मोनफा मावनो गोनां बिथांमोनहा दिनै बुंदों कख्लाबारि बियाबाव भट मोननो थाखाय बिथांमोनहा बै समाव 26टा लामा खालामदों जोंनि ओनसोलावथ' माथो मोनसेबो मावजायाखै
मोनसेबो मावजायाखै रायजो राजाफोर दिनै खुगाजोंल' बिथांमोना बेबायदि मावजादों बबेबा बिदिनो ट्रेक्टर गंसे गंनै बिथांमोना सेन ग्रेभेल गारदों खोमा बेखौथ' मावनाय होना बेनिखायनो रायजो राजाफोर जोङो मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोङो सांग्रां जानो गोनां दिनै बिथांमोननि गोदै गोदै बाथ्राफोरजों जोङो गोजावनो नाङा आंनि जास्ट बियो मटिभेशन एडभाइस बियो रावबो जोङो मोनसे जोङो बबे मानसिया जोंनि हारिनि थाखाय मोजां मावगोन जोङो बेखौ दिनै सायख'नांगौ जोङो नायनो गोनां आरो जोंनि गासै दैदेनगिरिफोरखौ जोङो गासै खौसेथियाव लाबोनो थाखाय जोङो फंसे नङाब्लाबो जोङो सासे हालुवाब्लाबो जोङो सासे मावनानै जाग्रा मानसिब्लाबो जोङो दिनै बिथांमोनखौहाय खौसे जानांगौ बेबायदि बाथ्राखौ जोङो बेबायदि रिंखां होबाय थायोब्ला बिथांमोना सानसे खौसे जागोन बिथांमोनहा जुदि खौसे जायाब्ला जोंनि बर' माखासे मानसिफोरखौ उलुट फुलुट लानानै बेबायदिनो गाव गावनि गातिनि थाखाय खालामोब्ला जोंनि बर' हारिया बिपदाव दं रायजो राजाफोर बिपदाव दं बेखौ जोङो जावले जावले बुंबाय थागोन जोंनि बर' सोलोंथाइया दिनैहाय बिफाना दिनै गोबां गोदोलांगासिनो दङ बे बिबाना दिनैहाय दिपेन बर' आरो प्रमद बर'नि बिबान आरो बुंनांगौ जोंहा बिबान दङ होननानै जोङो बेखौ बुंनो गोनां जादों रायजो राजाफोर जोङो बेबायदिनो लाबोबाय थागोन सोर बिपिएफ हानजाया भुल मावदोंना सोरबा बिपि हानजाया भुल मावदों सोरना इउपिपिएल हानजाया भुल मावदों रावखौबो कनसिडारेसन होनाय नङा गासैखौबो जे पर्दा बोदलाब बे न' सिङाव मा दङ बेखौ होनाय जागोन जोङो दिनै निउट्रलनि मानसि हिसाबै जोङो बेखौहाय दिनै लाबोबाय थागोन रायजो राजाफोर दिनै जुदि प्रमद बर' आरो दिपेन बर'आ रोङाब्ला 15 दिनसो सुथि लानाय बायदि लानानै अरविंद केजरीवाल आरो मनीष सिसोदिया आम आदमी पार्टीनि दिल्ली सरकारजों थांनानै सोलोंथाइ बिफानखौ जौगानाय बिफानाव माबोरै जौगाहोनांगौ बिथांमोना थांनानै क्लास लायैथों बेखौनो आङो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनबाय रायजो राजाफोर गोजोन्थों।